ओरैबायसा ख्लाब ख्लाब जायो ना होनबाथाय जालाया हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रो थाबाय आरो बुथेथे मरखौ लानानै आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होलांगोन आरो आसा खालामनाय थाबावो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लोगोफोर थौदों होनबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांनोसै माने एकदम फुङावनो माने दुगैस्रां लोबस्रांसो आरो अब्लाबो माने लानथ'थ'सोहाय लोगोफोर जेबो गैया ओमफ्राय ओजोंहाय नै बेटाया ओरैबायसा मोजाङै माने मबाइल नायगासिनो दं आरो मबाइल माबा देखायाबाथ' बोरै बोरै ओइ बालाखै थाङो जेखेनिफ्रायनो थांनो नागिरो आरो लोगोफोर दिनै माने आङो दालि केसारि खारदै ओमफ्राय नाथुर संनो नागिरदों आरो लोगोफोर माने नाथुर गोरान मानै दंमोन ओमफ्राय नै नाथुरखौ मोजाङै माने बासिनानै सुना लाखाबाय साम' थाम गरफा गरनै थायो नालाय ओमफ्राय लोगोसे दालिखौबो सोमना लाखादोंमोन आङो ओमफ्राय दालिखौबो सुना लाखाबाय आरो दिनै माने खारै जानो लुगैदों लोगोफोर इसाननैसोआ माने बिराद थाव थाव जागासिनो ओंखायनो माने खारदै जानो नागिरदों दिनै लोगोफोर संहोलांनोसै र' अखा गैया बांखा गैया इसाननैसोआ बिराद ख्राव ख्राव आरो जिब्रानाय साननैसोआ खैदिनमान माने अखा गैया लोगोफोर बेनिफ्राय माने सान्दुङा ओरैबायदि ब्रां ब्रां मुथुथे ओरैबायसा बुंनो नाङा आरो गरमखौबो खांखिलरफोराबो दाम गैला नालाय लोगोफोर ओंखायनो माने रानस्रांला हरला बायनोसै जायनो मेनोनो ओमफ्राय नखायावबो खावसे हरनोसै ओमफ्राय लोगोसे बिबोनांनोबो खावसे हरनोसै आरो लोगोफोर दामानो गैला ओमफ्राय नैखिनिखौ अमानो रुनो दोनबाय आरो ओमफ्राय माने होनबा दामा गैया नालाय बाजारावबो लाङासै बोराया ओमफ्राय बिदिनो सोरनोबा रानलाबायनानै जानो ओरै होननानै मनासे खाना गालांबाय आरो ओमफ्राय न' गाहायाव हरनोसै खावसे माने लोगोफोर आङो दालि केसारिजों नाथुरजोंल' संनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय न' गाहायनिफ्राय नै आइ बिखुमजा अननानै हरलायबाय आरो माबा औवा गाजा लोगोफोर ओमफ्राय हानाबो माबाना साखिनिखौ साफा खालामना हरखादो आरो ओमफ्राय आं बेखौ सायनानै दायो औवा गाजाजों बेनिफ्राय मा होनो दालि केसारि ओमफ्राय नाथुर इदि संनोसै आरो ना लोगोफोर नाथुरखौ थावजों एसे एवस्रोनानै लाबाय आङो ओमफ्राय लोगोफोर नै माने आङो खारदै ओंख्रिबाबो थाव होयो दे लोगोफोर थावबो होयो ओमफ्राय रंबो होयो आरो नङाबा आङो जानो बायो आरो बिदि बुगाव गावोबाथाय ओमफ्राय आं माने रंबो एसे हरबाय ओमफ्राय लोगोसे थावबो एसे होदो आरो बेयाव ओमफ्राय खारदैबो होना हरखाबाय आङो ओमफ्राय खोबाबनानै होनोसै बेरायनो फैथारा बेरायनो फैनांगौहाय एसे अखान्थि मोनो आङो बेरायनो फैया नालाय हारसिं जायोना गोसोफोरखौ बिराद लांदां मोनो ओमफ्राय मानसि रावबो फैथारा आंनि न'आवलाय लाफाबाय थायो आं ओमफ्राय दिनैसो लोगोफोर बिजावजालि माखाया एसे बेरायनो फाजिना हाबलांदो आरो ओमफ्राय जि मोजां मोनदो आरो गोसोखौ लोगोफोर न' गोदानफोराव बेफोरबायसा सोरबाफोर हाबफैबासो बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय लाल साहा एसे फुदुंनानै होनोसै गाइखेर साइखेर जेबो गैया मेथाइ सेथाइबो गोदै गोबाब गैया ओंख्रिखौ मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर ओमफ्राय नै वाव जि धुनिया मोनखाबाय नै लोगोफोर ओमफ्राय दालि केसारियाबो आंना गुब्रुजोब्बाय आरो ओमफ्राय गुब्रुनानै बरिया मोनबाय ओमफ्राय नै नाथुरखौबो होना हरखाबाय लोगोफोर ओमफ्राय एसे माने फुदांदां नुबाय आरो मबाइलावहाय माने लोगोफोर ओमफ्राय अब्लाबो माने बिराद गोथाव जाखागोन बायसा मोनदां लोगोफोर नै बरिया जि गोथाव बिराद मोजां मोनो आं लोगोफोर औवा मेवाइ जानो लोगोसे माने खांखिलर हाना दोननाय दंमोन ना लोगोफोरनै ओमफ्राय खांखिलरखौ माने मोनसे फ्राय एवनोसै आरो मोजाङैनो ओमफ्राय लोगोफोर सिदा सिदि माने नै बेसेबा गोसा थिं थिं सान्दुङाव ना गुरनो थांनायसै आं लोगोफोर दै गुदुंनि ना गुरनो ओमफ्राय जोंनिखै माने लोगोफोर दाबायदि ग्रोब माने टाइमा दाजा 12टा 1टा इफोरबायसायावसो माने ना गुरो आरो लोगोफोर बेसेबा गोसा सान्दुङाव आरो माने दै गुसु गुसु नागिरना गुरहैनोसै आरो ओमफ्राय नाखौ मोनगोन ना मोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर मबाइल सबाइल लांफाया माने आं दायो मोनफैनानै देखायगोन आरो नोंथांमोननो आङो बेसेबां मोनबोयो मा ना मोनबोयो ओमफ्राय लोगोसे माने ओइनो दै बथलबो लाखाबाय आरो ना दै बथलबो गंसे लाखाबाय ओमफ्राय जेखाइ खबाइ लाखाबाय लोगोफोर ओमफ्राय माबार माने बिजावजालिया लिंहरदों आरो थांनोसै गय खान्दिसे जाना थांनोसै ओमफ्राय बिजावजालिया एकदम माबार फैयो ओरै होननानै होनहरथारदो आरो ओरैबायसा ख्लाब ख्लाब जायो ना होनबाथाय मिथिगोना लोगोफोर नानि मुहिनिया बेलेगथारहाय ना लोगोफोर बेनिफ्राय बिजावजालिया ओरैबायसा ना गुरनो गोरों आंनिया ओमफ्राय र' थांगासिनो आङो दायो
मोनफैबाय लोगोफोर ना गुरनानै ओमफ्राय नायानो गैया मोनबोआखै एसेल'थार आरो एसे लखबना देखायनो र' दा बाबा नाना ओइ हांनाय मोनदो बा हांनाय वाव नायानो गैया लोगोफोर नै बेखिनिल' मोनबोदों एसे मानैसोल' नै नायानो गैया गांजेमा मासे मोनबोलायदो नायानो गैया नै बेखिनिल'